तो हेलो गाइस वेलकम बैक आं नोंसोर दानि दगा सुबुरना जाफिनलायबाय बिथां मिसा बिमा फिसा ओमफ्राय जों दा दखानाव थांनो ओंखारदों आरोना मैदा लायनो थाखाय फैसा लानानै मैदाखौ मा खालामो होनबाथाय सिंग्रा सावना जानो नागिरदों आरोना न'आव ओरैनो न'आव संना जानाया बेलेग जायो दखानाव संना जानाया बेलेग बिदिनो माने बरिं जाबाय नालाय एसे एनैखौ बेदिनो टाइम पास खालामनो थाखाय ओमफ्राय मोनसे गुड निउस 15 डेजआवनो आरोना मनिटाइज खालामनो हाबाय बेनि चेनेलखौ दा जाय गोदान इउटुबार जाय इउटुबार जानो सानदों बेसोरनो आं बेखौबो फोरमायना होगोन आरोना माबोरै नोंसोरो थाबनो ग्र' खालामनो हागोन आरो माबोरै थाबैनो चेनेलखौ फेदेरनो हागोन आरो थाबैनो माबोरै मनिटाइज खालामनो हागोन आङो फोरमायलांगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय माबोरै खालामनांगौ आं दा खोन्थागोन थाबायगासिनो आसोला मानसिफोरा सानो आरोना जोङो इउटुबाव भिडिअ बानायो नाथाय मानि थाखाय जोंना भिउ थाङा मानि थाखाय साबसक्राइबार बाराया बिदि सानो आरोना आं दा खोन्थानांगोन बेखौ आरो जोंनिथिं दखानाव मैदा मोनामोनलै दिनै मोनगोन ना मोना नाथाय जोंनिथिं मैदा फानामोन आरोना आटाफोरखौ मोनो खिन्थु मैदा मोननो नागिरामोन जोमैफोरा मोजां जादों बोथोरा आं ओंखारदोंमोन ना मैदा मोननाय नङा होननानै मैदायानो गैया बिदिनो थांलायनोसै बारनानै सबानो फिसाथारना जोंना दाना बायथिंबो मोनाबा जालायबायलै जालायो सोंना नायनो फै इसानाव दं खोमा आं सानखादोंमोन आरोना लोगोफोर बेहाय जोंनि सबाव मैदा मोननाय नङा होननानै जाग्रा मानसियानो गैया नालाय बेफोरबायदि रुटि पुरि गासैबो ट्राइबेल गोजा बर' बैसां गोजा जोंथ' रुटि जाना थांना थाखाया नालाय ओंखायनो बेफोरबायदि बुस्थुखौ लाबोनाय जाया आरोना होमबाबो आटा लाबोबाय आटाजोंथ' सिंग्रा जायोना जाया मिथिया आं सासेयासो आटा लाबाय सेरसे मोजां जाबाय मेथाइ जाबाय दुगि गोजा लोगोफोर आं बेखौल' बुंनो सानो आरोना इउटुबनिफ्राय रां खामायनाया इमान गोरलै नङा खस्थ' खालामनांगौ बिराद खस्थ' खालामनांगौ इउटुबाव भिडिअ बानायनो थाखाय डेलि भिडिअ हेगारग्राबो थायो सोरबा सप्तासेयाव हेगारग्राबो थायो बेफोरबायदिनो कन्टेन्ट लाना कन्टेन्ट आरोना खिन्थु जेब्लासिम नों खस्थ' खालामा अब्लासिम नोंनि इउटुब चेनेला मालाबाबो ग्र' जाया ग्र'खौ माबोरै जागोन आं दा दसेनो खोन्थानानै होगोन आरो बिमा फिसा मालाय इसोरो जायै फैगासिनो गैया आंनो मेथाइयाखै नारें बायनो सोरबा देनजार थार नारें 10 ताकानि थाइब्रै हरगोन माव सिल'लाय अ इयो सटा क्रकडाइल लायबाय बिमा फिसा बिदिनो जोंनि जायगायाव सबाबो फिसा नालाय नांगौ बुस्थु गासिबो मोनजोबबाय ओंखायनो एसे टेनसन जायो आरोना एसे गोदो सब दङ जोंना देखाबाम सब होनाय दा थांबासो मोनजोबनाय जायो दानाबा दोनना लानोसै आं आटाखौ पाकेट आटासो लाबोदों आरोना ओमफ्राय आं बिराद दुखु आरोना लोगोफोर दिनै नै फांसे दंफां आरोना इखौ आं उन्दै समाव गायनायमोन आरोना बे दंफांखौ दिनै दानफायनो गोनां जाबाय मानो होनबा नैथिं दै टेंकि दंना दै टेंकि बहायदो आरो दंफाङाबो जानाय बे गोजौ जाबायमोन नालाय बेखौ हाख्लायबाय आरोना खस्थ' नंदों गायदोंमोन खस्थ' माने देरनायाथ' हारसिंसो देरदों आरोना खिन्थु जेब्ला बिफाङा फिसाना बे समाव जोथोन लानो गोनां जायोना बेनिखायनो आरो रिक्स थायोना बायसान्स जुदि दंफांफोरा बायना होबाथाय आरो दंफाङा बिराद गेस्रेम ना मस दंफां होनना बुङो बेखौ मस दंफाङा गोजौ जागोन गोजौ जानानै बायना होबाथाय बेफोराव रिक्स थायो आरो बेल' रिक्स नङा नै उनाव न'बो दङ नालाय ना उनाव बायसान्स न'आव मोजांफोर बानायबाबो ना न' मोजां बानायनो थाखाय प्रब्लेम जागोन ना बेनि थाखायनो दानफायना लानाया मोजां होननानै दानफायग्रोनानै लाखाबाय जाहाथे उनाव प्रब्लेम जाया न' बानायबाथाय बेखौनो सिननांसिगोन आरो आं दसे थानानै दसे जिरायना लानोसै आं बिदिनो दहाय फुङाव मोननैसो दांनानै होबाय खावनै खालामना बानायदो फिसा बानायाखै ओमफ्राय नै सोंजोबना बेफोर बनखौ मुलि बुरजा नुनायावसो नोंसोर मबाइला फिसा नुदों खिन्थु बिराद बुरजा आरोना बिराद गिदिर बिराद गोलाव आरो नै इयो कुन्दाखौ दोनबाय बेखौ न'आवनो नांगोन ना बेखौ नै कुन्दा नुदों ना बेखौ 10 आरोना इयो दोनबाय 2-3 हानो थाखाय दोनदो बेखौ मानो होनबाथाय न'आव टिङा जाना मोननैसो टक्टाया सेवना दं आरोना बेनिखायनो टक्टायाव लगायनो थाखाय मा जादों नोङो टाइ जादों बिमायाबो गैया ना गुरनो थांदों लोगोफोर नायलाय नै खैजिमाया माबायाव अरना होदो आरोना नाम गैयि जायगायाव अरना होदो जि जाबाय आयै रोदा थिया जालायदो साला खैसां मोनामदों साला नै मैया अमा फिसा लाबोदोंमोन आरोना नै टेक्लाक्लाथार नामा इना केबिबाय आरोना आंना केबिरेपा नालाय इना केबिबाय नै टेक्लाक्लाथार आरोना बेखौनो 4,500 गाहाम लादों अमाफोरा बिराद दाम जोंसो बै अमाया आरो न'नि नङा आरोना न'नि माने आदि लाबोनाय इयो सासे आदि ओमफ्राय न'आव मानै दंखायो आरो नेक्स्ट देवबार खालि आरो मानै लाबावनांगौ अमा फिसिनांगौलै अमायाव फैसा दङ लोगोफोर नोंखौ 20,000 जाबानो फानगोन आङो इमान बारनाङा नोङो दानबा बुरै बुरै जाङा बन दाननोसै बे बनखौ दानसिगोन दहाय आं खिन्थिदोंमोन ना बनखौ इयो दानगोन इयो दालाय फिसाखौ सेखाखौ दालाय फिसाखौ बे दानसिगोन ओमफ्राय आङो रुवादो सिननोसै खिथुखौ हाख्लामनानै नांगौ थायनिखौ बेफोरबायदि गाज्रि अर बायफेरामोन दिनैसो बायदारनानै हागोन नोङो इखौ दोन थांलायनो दोन थांनो गथ'खौ मानि बेलाय एसे खस्थ' थांलाय फैलाय दोनना फै माथो रोङाखै आरोना दाबो इयो 1.5 बोसोरल'सो जादों थां दोनना फै सियाराव थां
सिननांगोन जानो ओइ माबाब्रा सिङाव ओइ बन थुख्रा होदों इखो ओइ बन थुख्रा होदों ओमफ्राय इखो दोन ओमफ्राय इखो दोननानै बनखौ सायाव दोननानै सिन अबाव गावनो नोंदोलाय गावखानायालाय 1 2 3 बा बनानै गेस्रेम खायो रुवा नांबानो गावलांखायो आं इखौथ' नै 5 मिनिटावनो थिनजोबदों इखो 5 मिनिटबो नाङाखै सेफा जुबनोसैलै नोङो बन गाज्रि खालामजोबगोन ओइ बादो जाया बोलौदों यापे बोलौ यापे बोलौदोंना नों ओइथिं दामेन ओइथिं नालाय रोङाफ्रा मा बनखौनो गाज्रि खालामजोब्बाय दैद नों मोजां मानसि नङालै नैलै सिंला जोब्बाय बेखौ बन जायो बनखौ दिसिनो मानसिया बेखौ बुंगारदोंमोन ना यादा नोंहा खैजों हरजागोन होननानै खैजों हरजाबाय नै बोरै गोसाला गैला फै सिखार फै नोगोद गाबबाय टेक्लाया दांना जाबाय नै बिमाया आबै दांगोन हा ए बोलौ दोङो आरो बोलौ हरजाना गियाखै नोङो थाङा बनसि नायनो पाला जालायसिगोनलै उपाय गैया बिबैजों थांनो मोनैनि दसे गाबबाय सुनुवानै दे गाबलाय सुनु होनलाय उदै फैखो नायलाय सिना बाबायनो बन सिनदों बाबा बन सिनो फिसा खालामखादो लोंग्रा फिसा खालामखादो सना आंनि बोराय लुथुपा हाथारदों जानो नों बन सिननो ini babe bon sini baba bon sini जोंना गथ'आ नै बास फैबाय नायगासिनो आरो नै आयौ लोगोफोर जि गरम आं सिननोनो हाया बनखौनो थैगोनसो ओमफ्राय नै जोंना सनाया नालाय ओइ नालाय सोरि ओइ नै हाय होनलाय बाय होनलाय आदा थाब फै होनदे आदाया नायबाय थाखायो सिन थाबनो दाहोना साइज साला माखौ मिनिनो ओंखारसोदों ओमफ्रायलाय दाहोना लावखार साइज साला माखौबा इसे मिसिनावनो मिनिसोदों बेलाय दहाय सिनना दोननायसो दा थुख्रा खालामखायाखै नामा नोङो दा बारा इजि एसे इजि जाबायना बेखौ खालामनायनि थाखाय दाननायाव थाखाय थाब सिनदै आं हले मिथिखाया सब सिननानै जोब नैफोरखौ सब सिनजोबनो होगोन आं नैबे दाहोनानो लावखारखौ सब सिनजोबगोन आं लोगोफोर नै आं एकदम जुमाय सेरेब संनायाव मानो बेसे बननि मा जायो बन सिनि मोनबाय दसे जिरायलायबाय ओमफ्राय खदा सिनफिनलायनोसै दसे थानानै नै इसनि सिनना लाबाय आरोना ओमफ्राय आरो दंबावो सिननो थाखाय नै इ माखासेखौ सिननांगौ ओइ फिथाया आरो गिदिर गोजा गिदिरफोरखौ खावनि बानायनोसै दा आरो रानबाथाय सिननो हाया नालाय बे बनखौ बेनि थाखाय प्रब्लेम जायो रानबा सिनफिनलायनोसै उपाय गैया सिनाबा सोर सिनबावनो आरो सानै साथाम फिसाला थाबाथाय आदाया मावगोन फंबाया मावगोन होनना थाबाय थानो हागौमोन दा सासेल' फिसालाना बेखायनो सिननो गोनां जायो मेंबायमोनबो ओमफ्राय दासो एसे गोलोमदैया रानबाय आरोना ओमफ्य दा सिनबावनोसै अलसिया गेदानि खामानिफोरा बेबायदिनो जायो मिथिबाय ओरैबायदि अलसिया बानायानो बारायबायना हारा दं आदै आं बबावबा जिरायबाय बेखौनो भिडिअ हमला बायना होनोसै अना खानानो गोराथार नामा इयो रुवाया बोरैबा आंनाव गना नांगोनथ' बिदि होननानै हरसे फोनांबाय बोरै मिन्थिनांगौ आं गाव थैनायखौलाय जाबाय होमबालाय बेखौ दोनथ'नोसै रुवा गनायखौ बे बारा फिसा खालामनाङा बेखौ बारा फिसा खालामनाङा अभार फिसाद्राय जादोंहाय दंफां बोनाय एफा फिसा जायाना दंफां बोनाय एफा फिसा जायालै बारा फिसा खालामनाङा होनदों हौवानिबो जायो आरो थुब्ला गावसिदोंना ओंखायनो जादों आमोखाया नै जि बुरजा सिनबाय मबाइलाव एसेल' नुथारदोंहाय
बिदि गेसाव गेसावफोरा गावनो नागिरालै बिदि खोनाथानाय बेखौ लालाय गन गावनायखौल' दे मानोबा खोन्थानानै होनोसै आरोना लोगोफोर आं नोंसोरनो इउटुबाव माबोरै थाबैनो ग्र' खालामनो हागोन आरो थाबैनो साबसक्राइबार गेइन खालामनो हागोन आरो थाबैनो मनिटाइज खालामनो हागोन खोन्थाना होनोसै खोनासंलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं मोनसेल' खोथा बुंनो सानो आरोना जुदि नोंसोर थाबैनो इउटुबनिफ्राय फैसा खामायगोन सानदों थाबैनो साबसक्राइबार मोनगोन सानदों थ' बेफोरखौ माने नों खस्थ' खालामाबा मोना आरोना आं डाइरेक्ट बुंनो हाखायो मानसिफ्रा गोबां बुङो गोबां बेलेग बेलेग किसिमनि भिडिअ बानायो हिन्दीआव बानायनाय दोङो बर'आव बानायनाय दोङो टेकनि सोमोन्दै बेफोरबायदि ग्र' जायो बेफोरबायदि ग्र' जायो बेफोर भिडिअ गासिबो मिसा आरोना थाबैनो ग्र' जानाय आं सिम्पोल खोथा होनसै आरोना सिम्पोल नोंसोरो बेयावल' बांसिन खामानि मावबानो जाबाय फार्स्टआनो जाहैबाय नोंनि थाम्बनेल सेकेन्डआ जाहैबाय टाइटेल थार्डआ जाहैबाय नोंनि टेग लगायनाय आरो फर्थआनो जाबाय नोंनि भिडिअ एडिटिं बेनो आरोना बे मोनब्रैखौ नोङो गोसोआव लाखिबानो नोंनि चेनेला ग्र' जागोन थाबैनो मोजांनो माव खामानिखौ होमबानो नोंनि इउटुब चेनेला थांगोन आरोना थाबैनो गोजौआव थांगोन जिखुनु बे मोनब्रै केटेगरियाव खामानि मावबानो जाबाय आरोना नोंनि भिडिअआ ब्लगिंआनो जा ट्रेभेलिंआनो जा कुकिंआनो जा एक्सेट्रा एक्सेट्रा आरोना जियानो जा जि नों भिडिअ बानाय नोंनि गासैबो एडिटिं लेभेला मोजां जानांगोन थाम्बनेला मोजां जानांगोन टाइटेला मोजां जानांगोन ओमफ्राय बिनि उनाव टेक्स्ट लगायनांगोन नोङो टेक्स्टखौ नोंनि सोमोन्दै नों माखौ बे भिडिअनि सोमोन्दै आरोना नोङो माब्रै नङा माब्रै जेनेबा टेक्स्ट माने नोंसोरो इउटुबाव सार्च खालामना नायबानो जाबाय गुगोलाव सार्च खालामना नायबानो जाबाय टेगआ मा बुस्थु टेक्स्ट माने नोंनि भिडिअखौ सार्च खालामबाथाय फैनाय आरोना बेफोरबायदिनो मोनसे किवर्डबो बुंनाय जायो आरोना नोंथांमोना बेखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय बेनि सोमोन्दै रिसार्च खालामबानो जाबाय बे मोनब्रै खामानियावनो मोजां माव होमबानो नोंनि चेनेला ग्र' जालांगोन थांबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामनो थाथ'ला लोगोफोर बे समाव दोनथ'नोसै बे मोनब्रै खामानियावल' मोजां मावबानो जाबाय